जायनि थाखाय आं रावनियावबो निमाहा बिजाया फिसाफोर आं रावनियावबो निमाहा बिजाया बेनिखायनो फिसाफोर आं नोंसोरखौ दिनैनिफ्राय हेंथा होनो गोसो गैलिया नाथाय फिसाफोर आरो नै बुहुमनि मेलेमजिबि सुबुंफोर गासैबो बिमा बिफाफ्रानो फिसानि मोजांखौसो हास्थायखायो नाथाय फिसाफ्रा मावो बेनि उल्टासो बेफोरबायदि उन्दै बैसोआव मोजां मोनलायनायाव लोहाबना थानानै गोसो थोलायनायाव लोहाबना थानानै फाग्ला फाग्लि जायोब्ला फरायफुनाय समाव बिसोरनि इयुन संसारा मा जाहैगोन बेनिखायनो जों बयबो बिमा बिफाफ्रा फिसाफोरनि फारसे गोख्रों नोजोर होनाया गाहाम मानो होननानै बुङोब्ला फिसाफोरनि जिउखौ बिमा बिफायासो दानांगौ जायो आरो नै फिसाफोर नोंसोरबो सानसे जोंफोरबादि बिमा बिफा जायोब्ला बुजिनानै मोनगोन नाथाय फिसाफोर आं नोंसोर